बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। खुंगा जिथि जारिमिनारि संकस खेराइ फोरबोआ दिनैनिफ्राय जागायबाय। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो सानथामनि हाबाफारिजों खुंगा जिथि जारिमिनारि संकस खेराइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। भारत भुटान सीमा ओनसोलनि रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव थानाय संकस दैसा सेरनि दायनिमारि बल्लामजरायाव खुंफुंदों। मख'नो गोनांदि दिनै सेथि साननि हाबाफारियाव गाहाय हाबग्रा दरखं, गाहाय सायनासालि, आलासि जिरायसालि, मावसोम हान्जा थाग्राखुलि बायदिखौ बेखेवनाय जायो। गाहाय हाबग्रा दरखंखौ समाज सिबियारि विलियाम नार्जारि आरो गाहाय सायनासालिखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारिया बेखेवनानै होयो। खुंफुं आफादा फोरमायनाय बादिब्ला देग्लाय जिथि जारिमिनारि संकस खेराइ फोरबोखौ गाजा गोमजासिनै फालिनाय जागोन आरो जोबथा सानखालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिमोनहा बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो गोबां दैदेनगिरिफोर, मेलेमजिबि आरो समाज सिबियारि बिथांमोनहा बाहागो लागोन गेवलां मेलनि हाबाफारियाव। बेनिखायनो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर खौसेयै बाहागो लानो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादनिफ्राय। हाबाफारिजों दिनैनिफ्राय खुंफुंजाबाय बे जिथि संकस खेराइ फुजाया मा बुंगोन बेखौ लानानै? आच्छा, जिथि जारिमिनारि संकस खेराइ दिनैनिफ्राय आरम्भ जाजेनबाय। सानथामनि हाबाफारि 14, 15, 16। दा जोंहा दहाय फुङावहाय गाहाय दरखं बेखेवनाय बे हाबाफारिमोन। दा बेखौ जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय आलासि बिथां विलियाम नार्जारि बिथाङा गावनि आखाइजोंनो बेखेवनानै होबाय। बिनि लोगो लोगो जोंहा नैबावहाय गाहाय सायनासालि बेखेवनाय हाबाफारिमोन। बेखौबो जोंनि दानि बिटिआर खुंथायनि EM सार उखिल मुसाहारि बिथाङा गावनो फैनानै एसे आगोलाव बेखेवनानै होनानै थांबाय। दा बिथांमोनखौ आं साबायखर बावो। बिनि लोगो लोगो आरो जोंहा गोबांथार बेखेवनांगौ दंबावो, जेरेखम मावसोम बादा बेखेवनाय आरो लोगोसेहाय गेस्ट हाउस बेखेवनाय, बिदिनो RC अफिस बेखेवनाय, बेबायदि हाबाफारिया सोलिलांगासिनो थागोन। मा होनो खेराइसालि बेखेवनाय, गारजासालि बेखेवनाय बेबायदि आरो। बेजों लोगो लोगो जोंहा बेलासियावहाय गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै लोगोसेयै आनसलिक लेभेलनि जायनाखि वार्कारफोर बिथांमोनखौ लानानै मोनसे स्पेसियेल सावरायनाय दङ। दा बे हाबाफारि आरो बेनि लोगो लोगोनो जोंहा आरो बेबायदिनो गसाइगाव जिल्लानिनो गुबुन गुबुन अजा आफाद, लाइमोन आफाद आरो लोगोसे गागि आफाद, माइनाव आफाद जयै जोङो बे RCनि मावथि बिथांमोनखौ लानानै सावरायगोन आरो। गाबोन जोंहा बिदिनो मोनसे जर'खा सावरायमेल दङ। बेवहाय आगुनि BTCनि जेनाखि गाहाय मावफुंगिरि बिथां हाग्रामा महिलारि सार बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। लोगोसेयै जोंहा 16 थारिखआव मोनसे गेवलां मेल दङ। बे मेलावहाय जोंनि दानि बिटिआर खुंथायनि मानगोनां CM मुस्रि प्रमद बर' सार बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। बिस्वजित दैमारि बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। बिथांमोनहा गोबां जोंनो बाथौ धोरोमनि जेनाखि मावलांनाय आरो मा रोखोम जोङो खालामनांगौ बेफोरनि बोसोनखौ होगोन होननानै जोङो आसा खालामो आरो जोंनि हाबाफारिफ्रा मोनफ्रोमबो मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै आङो आसा खालामो आरो। बे हाबाफारियाव बाहागो लानो रायजो राजाफोरखौ मा खालामो? बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आङो जोंनि साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बिथांमोना फैनानै जाहाथे जोंनि खेराइनि जेनाखि बाथौ बोराइनि जेनाखि बोर बेखौ लाफैयो। लोगोसेयै जोंनि बे हाबाफारिफ्राव जाहाथे मोनफ्रोमावबो बिथांमोना जोंखौ सहाय खालामो बेखौ आङो खावलायो आरो। जे बे जिथि जे जारिमिनारि जे गुदि बाथौ जे मोनसे फोरबो जे सानथामनि हाबाफारि जे लादों, बे कमिटिनि साफ्रोमबो आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे जेसेबांखि दङ बिथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ बिथांमोननो जासिग्रोदों। मानोना जों बयबो मिथिगौ गुदि धोरोमा बाथौ होननानैहाय, बर'नि जे धोरोम, आरो बियो गोबांथार मोनसे फुजा फाथजों लोगोसे गोबां फैबाय थानाय जेनेरेसनखौ माब्रै धोरोमनि फारसे, समाजनि फारसे दैदेनलांनांगौ बा आवगायलांनांगौ बेखौ गोबांथार बेवहाय सोलोंलायनाय जागोन आरो फुजा खेराइ जागोन। दा बेनिखायनो बे सानथामनि जे हाबाफारि 14, 15 आरो 16 बे
मेन गेट जे न'ब्लां बेखौ बेखेवनो थाखाय आंखौ आलासि महरै लिंहरदोंमोन। थांनाय बोसोरावबो आंखौ लिंहरदों, बे बोसोरावबो लिंहरदों, बेनिखायनो स्पेसियेलि बिथांमोन साफ्रोमखौबो थेंक्स होनदों आंनि गोसो गोरबोजों। दा आं बेखौल' बुंगोन इसोरनियाव आरो आफा बोराइ बाथौनियाव बे सानथामनि जे हाबाफारि, बे सानथामनि हाबाफारिया मोजां दिन मोजां बोथोर जे होयो आरो बाव सफैनो हानाय साफ्रोमबो डेलिगेटफोरा मोजां देहा मोजां गोथार गोसोजोंहाय मोजां जे आफा बोराइ बाथौखौ सिबिनायावहाय बिसोरो आफा बोराइ बाथौनिफ्राय बोर मोन्थों आरो फैबाय थानाय समावहाय गावखौ दालांनायाव हारिखौ सिबिनायाव बिसोरो आवगायलांनो हाथों। आरोबाव जेसेबांखि चिफ गेस्टफोर फैगोन लेंहरजानाय साफ्रोमबो सफैथों आरो जोंनि बर' समाजनि आरो बे धोरोमनि थाखाय मोजां बाथ्राफोरखौ बयनोबो जोंनो बर' हारिनो राननानै होफैथों। आं बेखौनो आपिल खालामो। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इन्स्टिट्यूटआ। IBT कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनायानो एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, बहाबा मा जानाय, जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फिस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयार्स क्लासेस, लाइफटाइम मेम्बारशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।